दाइनजिद'थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सान एबा गोसोखांथि सान फालिदों। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथाङा। दिनै स्वरूप स्थिति प्रचार संसद सा सानजानि बानजायनायाव सनितपुर जिल्लायाव थानाय मिरु संसदनि गाहाय मावखुलि दिखियाजुलिनि रुफाजुलि गामियाव 8 आरो 9 मे साननैनि हाबाफारि लानानै फुंनि 5 रिंगायाव स्वरूप स्थिति प्रचार संसद सा सानजानि प्रचारक प्रवीण कुमार ब्रह्मनि दैदेननायाव अखण्ड जयगखौ प्रज्वलन खालामनानै फुंनि 8 रिंगायाव गुरुदेवनि सान्थौ सानस्रि लोगोसे धोरोम सान्थौ सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंजायो। दिनैनि बे बानजायनायाव हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' आरो माननि आलासि महरै 28 नं दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा बिथाङा बाहागो लाफैयो। मख'जाथावदि बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सान एबा गोसोखां सान फालिनायाव सा सानजा संसदनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि प्रचारक भक्त बिथांमोना बाहागो लानानै गाजा गोमजायै हाबाफारिया खुंफुंजालाङो। सनितपुर जिल्लानि सिङाव बे रुपाजुलियाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै स्वरूप स्थिति संसदआ बेवहाय गाजा गोमजायै मैयानिफ्राय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना दिनै गेवलां मेल बेवहाय सावराय मेल खुंदों आरो बेवहाय गोबां सोलोंसा बिथांमोनहा नुजाथिफैदों, आइ आफा नुजाथिफैदों। दा खोथा जाहैदों जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिथुनिखि जिउ आरो सानस्रि सान्थौ बेखौ गोजोर खालामनो थाखाय अल आसाम ब्रह्म धर्म परिचालना समितिया गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा नाजाबोदों आरो दिनै मुलुगाव गोजोन सान्थि जौगाहोथिनि गेजेरजों लाबोनो थाखाय बिथांमोना नाजादों आरो गुरुदेवनि सान्थौ सानस्रिखौ गोजोर खालामनो थाखाय बिथांमोनहा गोबां हाबाफारि लाबोदों। दिनै बिथांमोना मिथिगौ जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै आसाम सरकाराबो मोनसे बान्था माने हारिमायारि बान्थाखौनो होनजायो, स्टेट बान्था, रायजोआरि बान्था आरो लोगोसे ट्रास्ट मोनसे दङ कालीचरण ब्रह्म ट्रास्ट, बेखौ गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावनाय बिथांमोननो बान्थाखौ होनाय जायो। बेखौ जोनोम सानाव 18 एप्रिल खालि होनाय जायो। दिनै मिथिगौ जोङो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बिथाङा गुदियावनो बर'नि माखासे पान्डुलिपिखौबो बिथाङा बै समावनो बुंदोंमोन। बै समावनो वार्क कालचारनि कर्म संस्कृतिनि खोथाखौ बुंदोंमोन। सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि बागैबो बिथाङा बुंदोंमोन। आइजोफोरनि सोलोंथाइ आरो जौगानायनि आरो दानाय लुनायनि सोमोन्दैबो बिथाङा बुंलांदोंमोन। बेनिफ्राय कारपेन्ट्रि बायदिसिना बिथाङा बुंलांदोंमोन आरो बिथांनि गोख्रों दैदेननायावनो 1929 मायथाइयाव शिलंआव साइमन कमिसनखौ लोगो हमनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखा खालामनायजों लोगोसे बै समावनो बिथाङा माने फ्रि एडुकेसन माने फ्रि एडुकेसन माने प्राइमारि लेभेलाव सोलोंथाइ होनायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंदोंमोन जे बर' रेजिमेन्टखौ दानानै बर'फोरनि गेजेराव जेरोखोमनिखि दा जोङो गुरखा रेजिमेन्ट बा बेबायदिनो अन्यान्य रेजिमेन्ट दङ, बर' रेजिमेन्टखौ दानांगौ होननानै बुंदोंमोन आरो लोगोसे बिथाङा जेरोखोम धर्मान्तर जिथुनिखि धोरोम गुस्लायनाय आरो रावखौ बावनाय बे मोननैखौ लानानै बिथाङा कलकातानिफ्राय परमहंस स्वामीनिफ्राय ब्रह्म धोरोमखौ आजावनानै बिथाङा गावनो सासे सोलोंसा जानानै बिथाङा फोसावनो लायो आरो सारा आसाम बै समनि बरपेटा बोखावजायै बरपेटा कामरुप आरो खोला गवालपारायाव बिथाङा फोसावो ब्रह्म धोरोमखौ आरो ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों समाजखौ फोसाबनो थाखाय आरो समाजनि गाज्रि हुदाफोरखौ फोसाबनो थाखाय बिथाङा माने बयखौबो हांख्रायदोंमोन।
आरो बे हांख्रायनायनि गेजेराव बिथाङा माखासे सोलोंसा जेरै उन्दै कालिचरन ब्रह्म खरलां बाबाजि बिथांमोनखौ लाफानानै बिथाङा समाजनि मोजांनि थाखाय गोजोन सान्थिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन आरो दिनै सुरुप स्थिति बा सांसदा बा अल आसाम ब्रह्म धर्म परिचालना समितिया बिथांमोनहा गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ बिथांमोनहा मान होनानै बिथांनि थैनाय सान आरो जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै गोबां बिथांमोनहा फोसावदों आरो जाहाथे इयुन जोलैया बिथांनि जिउ सानस्रिखौ फरायनानै बिथांनि बोसोनफोरखौ आजावनानै लायो बेनि थाखायनो बिथांमोनहा दिनै बे रुपाजुलि बायदि जायगायाव बेबायदि एसे सिं जायगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लादों आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय गोबां मानसिफ्रा बाहाय नुजाफैदों आरो इयुनाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जों बेबायदि मोनसे मान आरो माबा होनानै गोसोखांनानै जोङो फालिनो हागोन बेखौनो आङो